जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय जय अन्थाइ थाइथामनि जय जय अन्थाइ थाइथामनि जय अन्थाइ थाइथामखौ जों रैखाथि होगोन रैखाथि होगोन अन्थाइ थाइथामखौ जों रैखाथि होगोन रैखाथि होगोन अन्थाइ थाइथामखौ बयबो रैखाथि होनो मदद हो मदद हो अन्थाइ थाइथामखौ रैखाथि होनो बयबो मदद हो मदद हो जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय अन्थाइ थाइथामनि जय खुलुमनाय जासिबाय दिनैहाय जोङो खुंग्रिं दिया दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मोनसे हानजा जोङो 10 सानि हानजा जोङो जोंनि खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय जोंहा मोनसे जारिमिनारि थावनि जे नैबे अन्थाइ थाइथाम पातालसाला दैनि सेराव थानाय अन्थाइ थाइथाम बे जायगायाव जोङो नायगिदिंनो फैदों आरो दिनैहाय जोङो बाहाय नायगिदिंनो फैनायाव जोङो जथेस्थ' जोङो गोजोननाय मोनदों आरो दिनैहाय बे जायगाखौ जोंनि मिथिनायाव आजै आजौमोननि समनिफ्रायनो बे जायगायाव जोंहा अन्थाइ थाइथाम होननाय मोनसे थावनि दङ आरो बे थावनियाव गोदो जोंनि सिखोना जोहोलाव बिथाङाबो बे जायगायाव फैनानै बेबादि फुजा होफैनाय बेबादि खेराइ होफैनाय बेबादि मोनसे आर'ज गाबफैनाय बे बाथ्राखौ जोङो मिथिनो मोनदों आरो दिनैबो जोङो बे जायगायाव फैनानै गोबां मानसिफ्रा दिनै बे अन्थाइ थाइथाम जायगायाव फैनानै बे अन्थाइ थाइथामखौ गोदोनि खान्थि बायदि फुजिफैनायखौ जों नुदों दिनैबो एखे रोखा फोरमान दङ आरो बाहाय जोङो खोनायो जों मिथियो बे जायगायाव जोंहा खेराइबो होफैयो आरो बे जायगायाव गोबां माखासे जोंनि संसार जानायाव जे खैदां खैफोद जानाय बे जानायखौ बे जायगायाव फैनानै आर'ज गाबफैनाय बे बाथ्राखौ जों खोनायो आरो गोबां मानसिया बिनिफ्राय रैखा मोननाय बे बाथ्राखौ जोङो दिनै मिथिनो मोनदों दा बेनिखायनो जों बेखौ नैबे जोंनि हानजाया नायदिंफैनानै बेखौनो गोजोननाय मोनबाय आरो आसा आरो मिजिं खालामबाय बे दासिमाव जोंहा बे खाथि खाला बाहाय रायजो जाफैनाय गोबां सुबुंफोर गोबां गामिफोर दंसै बे गामिनि रायजो राजाफोरखौ जोंनि ओनसोलनि रायजो राजाखौ आरो गुबुन गुबुन जायगानि रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनिफ्राय खावलायनाय जाहाथे नैबे जेसेबांनाखि दा नैबे हाग्रा अरनबारि जानानै दङ 100 बिगानिफ्राय 200 बिगासो बेहाय मोनसे अरनबारि दासिमाव दङ बे अरनबारिखौ जोङो खुनु पद्धै जोङो बेखौ फोजोबस्रांनायनि जे सिन्था बेखौ जोङो बन्द' खालामनांगोन आरो रायजो राजाफ्रा बिनि सायाव रैखाथि होनानै संरैखाथि होनानै बेखौ मोनसे प्रिजार्भ खालामनायनि बिथांखि निसय जोंनाव थानांगोन आरो बे बाथ्राखौनो जोङो खावलायगोन जाहाथे नैबे जिखिनि दखरसे हा बे हाखौ जोङो फैबाय थानाय समाव बे ओनसोलखौ जोङो खुंग्रिं फरेस्ट रेन्जनि सिङाव बा जोंनि खुंग्रिं ओनसोलनि सिङावनो जोङो दोननानै बेखौ जोङो मोनसे फैबाय थानाय समाव बेखौ जोङो जारिमिनारि थावनि बा बेखौ रैखाथि होनायाव जों बयबो आवगायबोदों आरो बेखौ आं खावलायगोन जोंनि हाग्रा बिफान जोंनि बिटिआर सरकार आसाम सरकार आरो भारत सरकारनि जोंनि बिफानारिफ्रा बिनि सायाव संरैखाथि होनो निसय आवगायबोनांगोन आरो गुबुन मानसिफ्रा बेखौ फोजोबस्रांनो थांनायाव निसय जोंनि सरकारा जोंनि डिपार्टमेन्टआ बेखौ नोङो गोख्रों रैखाथि होनायनि बेबस्थाया निसय जानांगोन आं खावलायबाय आङो बेखौनो मिजिं खालामबाय जाहाथे बेखौ जोङो रैखाथि होनानै फैबाय थानाय समाव बेखौ जों मोनसे गोथार थावनि महरै जोङो मोनसे सिबियारिफोरनि मोनसे थावनि महरै जों बेखौ गायसननानै इयुनाव जोङो बेखौ मुलुग दरबाराव जाहाथे फोसावनो हायो बेनि थाखाय जों बयखौबो खावलायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आं जासिबाय गोजोन्थों।